लिरनाय दङ in road sector since the inception of BTC the PWD has developed more than 4,069.605 4,469.605 kilometer of surface road and more than 2,990 numbers of major and minor RCC bridges. बिसिबां जाबाय होननानैनो बिथाङा माने बाजेट माबायाव दाखिल खालामदों। बिनिफ्राय नोंथांमोना बुजिदो 15 बोसोराव जुदि 4,469 किल'मिटार फाखा लामा बानायनो हानाया ब्लेक टपिं लामा बानायनो हानाय सरकारा जेबो मावाखै होनजायो ना बिथांमोना मोजांखौनो मावदोंमोन होनजायो बे रायजो राजानि सायाव बिजिरनाय थाबाय। जेराव जोंनाव मात्र 19थाल' RCC दलां दङमोन। दा RCC 19थानि गेजेराव दिनैनि दिनाव 2,990 खान 2,990 खान माने दंफां दालांखौ फाखा दलाङाव कनभार्सन खालामनाया दलां फाखा दलां मावनो हानाया बे सरकारा 15 बोसोराव मावनो हादों होनजायो ना मावनो हायाखै जेबो मावाखै होनो बेखौ रायजो राजाफ्रा बिसार खालामगोन होननानै आं रायजो राजानि खाथियाव बेखौ खोन्थाहरनाय जाबाय। वाटार रिसोर्स डिपार्टमेन्ट बेवहाय आंनि मोनसे सोंनाय दङमोन how much fund was allocated under water resource department in the head of MNR non-salary non-plan under 17 maintenance and 14 maintenance for the financial year 2020 and 21. Water Resource Department बोसोरे बोसोरे दैबानाजों खथि जानाय बा दैबानाजों खुरखा जानाय जायगाफोरखौ बा माथावरिफोरखौ मेंटेनेन्स खालामनो थाखाय आसाम गभर्नमेन्टआ एक्सट्रायै नन प्लेन फान्ड एल'केशन खालामनानै हरो। दा 2021 आरो 22आव 3,44,30,000 फैसा बाजेट एल'केशन खालामदोंमोन। दा बे बाजेट एल'केशन खालामनायखौ बिथांमोना माबादियै एन्सार होदों बेखौ नोंथांमोना खोनासंबानो जाबाय जे BTC did not receive the allocated amount from Government of Assam under 17 maintenance and 14 maintenance for the financial year 2020 and 21. थांनाय बोसोराव दैबानाजों बा थांनाय बोसोराव एथ' बाना जादोंमोन बा एथ' अखा हादोंमोन बेखौ मेंटेनेन्स खालामनो थाखाय आसाम सरकारा थिनानै दोनखानाय 3,44,33,000 जिथु थाखा बे थाखाखौ बिथांमोना दिरुनना लाबोनानै खामानि मावनो हायाखिसै। दा बेखौ फैलार होननांगौ ना मोर साक्सेसफुल डिपार्टमेन्ट बा BTC गभर्नमेन्ट होननांगौ बेखौ आङो राव नागिरनानै मोनाखिसै। बिनि सायाव निस्सय BTC ओनसोलनि रायजो राजाफ्रा बिनि सायाव मा बुङो बेखौ आङो रायजो राजानि थाखाय रायजो राजानो आं खोन्थानाय जाबाय। नैबेनो जाहैबाय कुइसन एन्ड एन्सार। बेवहाय बिथाङा बेबायदि एन्सार जोंनो लिखित भाबै एन्सार होदों। धन्यबाद। सरकार होननानै बिथांमोना क्लेम खालामनानै लायो। रायजो राजानि सिगाङाव परिबर्तनशील सरकार होननानै बुंनानै लाग्रा जिथु सरकारनि सासे PNRD डिपार्टमेन्टनि EM तथा BTCनि डिपुटि चिफ बिथां गबिन्द चन्द्र बसुमतारिया जे मोनसे स्वीकारथि जे जोङो मोनसे कुइसन सोंदोंमोन आंनि मोनसे प्रश्न दङमोन how many PMAY Gramin construction started during the financial year 2021-22 बे आंनि प्रश्नमोन।
तारमाने 2020 आरो 21 फाइनेंशियल इयाराव गंबेसे PMAY न' लुनाय जाखो आं बेखौ प्रश्न खालामदोंमोन बिथांनि उत्तरा जाहैबाय नैबेबादि बिथाङा जोंनो प्रश्ननि उत्तर बिथाङा सहि खालामनानै जोंनो हरबाय एन्सारखौ हरबाय बेवहाय बिथाङा ओरैबादि लिरबाय not yet started in the financial year 2021-2022 2021 आरो 22 बे फाइनेंशियल इयाराव बे परिबर्तनखामी प्रमोद बर' सरकारनि डिप्युटी चिफ गोविंद चंद्र बसुमतारिया PNRD डिपार्टमेन्टनि जिथु PMAY आसनि बे आसनियाव दासिमबो बिथाङा गंसेबो न' स्टार्ट खालामनाय जायाखै होनना बुंबाय दा बे बिराद खामानि मावदों ना बिराद खामानि मावाखै बे प्रमाण जायोना जाया दा बिथांमोना बा बिथांमोननि जिथुनाखि प्रश्ननि उत्तर बेखौ रायजो राजाफ्रा बिजिरगोन होननानै रायजो राजानि खाथियाव बे सोंनाय आरो फिननायखौ आङो रायजो राजानि खाथियाव अबगत खालामनाय जाबाय जागायनाय आरो दिनैसिम जागायनाय जिथु सेसन बे सेसनाव जोङो BPF दोलो हिसाबै खुब कनस्ट्राक्टिव भाबै जोङो बाहागो लादों आरो सरकारनो खाथियाव जों गोबां तथ्य बा गोबां जोङो प्रश्न खालामदोंमोन आनस्टार्ड कुइसन हिसाबै जोङो नाय खमैबो 50टा प्रश्न जोङो बिनि उत्तरखौ मोननो हाबाय आरो जोङो हाउसआव मैयानिफ्राय दिनैसिम 31टा कुइसन एन्सार जों मोननो हाबाय दा जिथु बाजेट 722 crore जिथु बाजेट बे बाजेटआव देग्लाय हयथ' जोङो आसा खालामदोंमोन जों बिनिख्रुइ आरो बांसिन जोङो स्टेट गभर्नमेन्टजों बा WPTDC जिथु जोंनि BTCनि नडेल डिपार्टमेन्ट बे डिपार्टमेन्टनिफ्राय जोङो हयथ' आरो साबसिनै एसे बांसिनै बिनानै लाबोनो हागोन खोमा जों बे आसाखौ दंमोन नाथाय बे आसाखौ जोङो नुनो हायाखै जोङो बयबो नुबाय मैयानि बाजेट प्लेसाव जे 19-20 आरो 20-21 बे मोननै बोसोराव 671 crore बाजेट दङमोन दा बे 671 बाजेटखौ जोङो 19-20 आरो 20-21 बे बोसोरनैयाव जोङो बेखौ मोननो हादोंमोन किन्तु सेमोनहाय 271 नि सायाव 10% प्लास जानानै बाजेटआ सेमोन एप्रुभेल जानांगौमोन 21-22 आव आरोखि दा 21-22 आव किन्तु जों नुबाय 600-650 कौटिल' बाजेट दङमोन आरो बे 600-650 कौटिनि सायावनो 10% इनहेन्स खालामनानै बारायनानै 722 crore बाजेट मैया प्लेस खालामबाय दा बे हिसाबै जिथु इनहेन्समेन्ट पलिसि आसाम गभर्नमेन्ट आरो BTCजों जिथु बोसोरे 2004 सननिफ्राय जिथु माने बाजेट प्रभिजन खालामबोनाय बे बाजेट प्रभिजनखौ नायोब्ला 10% एनुवेलि इंक्रिज जाबोदोंमोन किन्तु थांनाय गभर्नर रुलाव हयथ' बाजेटआ थांनाय 19-20 नि जेसेबां एल'केसनमोन 671 बे 671आनो 20-21 आवबो नुजादों आरो 21-22 आव किन्तु बिनि 10% बारायनांगौमोन किन्तु 671 नि गाहायावसो 650आवनो बिथांमोना सिमाबद्ध जादों आरो जोङो मोनथिबाय बिथांमोना बे 650 कौटि थाखाखौबो थांनाय 31 मार्चसिमाव गासिबो बाहायजोबनो हायाखै नाय खमैबो माने 250 crore थाखा बिथांमोना बाहायनो हायाखै आरो माने 650 कौटिखौनो बिथांमोना 250 crore थाखा बाहायनो हायाखै आरो देग्लाय जिथु 722 crore बाजेट खालामबाय बाजेट खालामबाय
आरो जोङो आगोलनि बादि एनहेन्समेन्टखौ नायोब्ला जोङो 800 कौटिनिबो बारा जोङो मोननांगौमोन आरोखि दा जों बेखौ मोनाखिसै दा जिखि जाया बेखौ स्टेट गभर्नमेन्टजों मोजाङै रायलायनानै हयथ' लाबोफिननायनि सुबिदाखौ लागोन जों बेखौ आसा खालामदों बाजेट जुथुमाव नुनो मोनदों ना बे WPT नङा थारमाने बिटिआर एकर्डनि जिथु 10.1 आसाम गभर्नमेन्ट आरो भारत सरकार 50-50% शेयारिंआव बोसोरथामाव बोसोरसेयाव 500 1500 कौटि 1500 करोड़ टाका एनेक्सार 2 एनेक्सार 3 आरो एनेक्सार 4 आव होनाय अनुष्ठान प्रतिष्ठान इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट खालामनो थाखाय जिथु कमिटमेन्ट बे कमिटमेन्टखौ भारत सरकार आरो आसाम सरकारा थांनाय 2020-21 आरो 21-22 आव बिथांमोना बाजेट प्रभिजन खालामदों 20-21 आव 250 कौटि सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि 250 कौटि आरो फ्राय 21-22 आव स्टेट गभर्नमेन्टआ मेटचिं शेयार हिसाबै जोंनि जिथुनाखि WPT बाजेट 78 ग्रान्ट्स बेवहाय 200 कौटि बाजेट एल'केसन खालामदों दा देग्लाय जिथुनाखि बाजेट प्रभिजन लाखिनांगौमोन बेवहाय जों बाजेटखौ नुनो मोनाखिसै दाबरे बै इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टखौ खामानि मावनो गभर्नमेन्ट अफ इन्डिया आरो गभर्नमेन्ट अफ आसाम जिथु कमिटमेन्ट बे कमिटमेन्टखौ सिनसियारलि स्टेट गभर्नमेन्ट आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ माने लाखिबोदों नाथाय BTC गभर्नमेन्टआ कोनो प्रपोजाल कोनो कनसेप्ट बा बिनि मा होनो डेभेलपमेन्ट जिथु प्रजेक्ट प्रपोजाल बेखौ एप्रुभ खालामनानै खामानि मावनानै